नै जोंहा बेरायनो फैनाया ओंखामसो मोनजासिगोन बेरायनो फैनाया ओंखाम मोनजाया मा मोनजायो ना जौ लोङो गोरलै पार्टि जानो लाखानायखा ओमफ्राय जों बिदि खालामदों ना मादों बिदि जानो नागिरदों ना मादों जों मिथियामोन नालाय डायलगसो थांफिया फैनो ओंखारनायाव जों आनैनाव फन हरग्रोबाय मालाय बिदि होनना खोन्थाबाय है थांगा जोङो मोनगोन आरो ओमफ्राय थोबबो फैथारबाय जों एसे मोनजाबायगोनदां होननानै खोनाबाय नालाय ओइ नैथिं संगासिनो बिखुनजोफोरा मा संदों माबा ना बयलार ओमफ्राय अनला ना ओमफ्राय लाइ फाख्रि नामा नैबे बयलार ना बेखौलाय नाखौ नायनि ना सोरबा ना जायैबो दं ना ओंखायनो माने ना जायोना बयलार जायो ना जाग्रा बयलार जायो बयलार जायोनो ना लकेल अनलाजों मा अनलाजों ना मावा ओमफ्राय लाइ होदेरदों ओमफ्राय लाइ भाजा लाइखौ भाजा एवगोन दा ओमफ्राय बेरे खोजिमा बेरे मोदै नोंबो जागोन हा जोंनिया जाग्राखासो ना दे संद' तनिष्काया आलासि जानो फैदों नै हाजो गुदियाव अबाव फैदों तनिष्का खिथालाय हा अबाव फैदों हा आबैनाव अबे जायगायाव हा जायगाया अबेहाय दे खिथा तनिष्का सोरनाव फैदों हा तनिष्का खिथा हरलाय अबाव फैदों ओंखाम जानो नागिरदों नै तनिष्काया ओइ दादामोना ओइ नै आबैयाबो जिरायबाय अ नै आमाइमोना जाबाय ओंखाम गोरलै जादों जोंहा अनला ओंखामा गोरलै नालाय तनिष्का गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों दासो लानाय जाबाय लाखादों ओंखाम गोरलैनि गोथाव जादों ना आफा जागासिनो नै मा ओंख्रि बयलार भाजा बेरे भाजा लाइ बेलाथि बाथोन मोनथाम मोनब्रै बुरजाथार माथो जाख'लायाखै नैथिं जागासिनो अनला लाइ फाख्रि बायदिखा ओंख्रियाबो टेस्टि तनिष्का हा आदुरा जाखांबाय थांसिगोन दायो दे तनिष्का हमदो दे हमलाय दे हमदो दे बेथिंलाय दे लक्ष्मीजों लक्ष्मीजोंलाय लक्ष्मी दे मादैजोंबा दे जाबाय दे लादो दे दे